Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Dhaniska. जों दा हामफैजों जों थांना फैबाय आरोना दिखाफुलियाव बेनिफ्राय दा धनिष्कानि जोंहा जैग' लादों नालाय दिनै बार्थडेबो बिनि जोनोम सान एसे लेट जासिगोन आरो दिनै आं दाबसे जायगायाव थांना फैग्रोनांबाय नालाय बिथिं रेडि खालामबाय बेहाय दा जैग' होगोन मन्दिरावबो फुजा होगोन आरो आर्य ऋषि सनातन धोरोमनि गासिबो भक्त भक्तानि मोनफैजोब्बाय बिथिं गासिबो रेडि जाजोब्बाय जैग' होनो थाखाय धनिष्का हेपि बार्थडे जासिगोन ने नोंनि जासिगोन हा हेपि बार्थडे जासिगोन दे होनदो दे मालायसो इस om sini om kan dek मन्दिराव फुजा होगोनसै दायो रामचरणबो फैदों माथो साउथनि एक्टर रामचरण एक्टरसो जोंना रामचरणआ ओरैनो हरदोब्रा रामचरणखौ एक्टरखाय लाजिदों नामा नोङो हो साउथ फिल्मनि हिर' रामचरणआ नायदो दे इथिं लाजिलायोनो बेना एक्टरानो खेबबाय थागोनलां नोंखौल' नङाबा थिखिनि मोननै लेबुसो नामा नोंना दायो मन्दिर सिङाव फुजा होनानै लाग्रोनोसै बेनिफ्राय जैग' होगोन बेनिफ्राय लास्टाव केक हागोन आरोना धनिष्कानि नामाव जोंहा सिजौखौ नै बिथिं गायगोन नालाय बे रेडि खालामगासिनो दं जाजोबथ'वाखै खामानि दंबावो बेहाय माखासे बिथिं गायदोंमोन नालाय सिजौखौ दा बेहाय सिजौ गायगोन बे सिजौ गायनायनिनो बानायगासिनो जाजोबाखै दा मन्दिर सिङाव जों फुजाखौ होनानै लाग्रोनोसै धनिष्का दामद' दे जैग' होग्रोनोसै दायो बन जाब्बाय बेनिफ्राय नैबेहाय एसे फिसा डेक'रेसन खालामनांगौ ओरैनो हेपि बार्थडे खालामथ'वाखै आरोना गोजाव गाब्रा ओरै गाव ओरै बैथिं थांसैनाया नोंसोर मानो बिथिं फैगौ बैथिं केकखौ सावदा नोंसोरथिं दा बेगखौ दोननाया नों मानोथो लाखो दे सुना सुनाबाय था ओइलाय सुना होद' नङा बेखौ होनाखै बबेथिं फैनो नागिरदों नोङो ओरैनो फैदों दे ओरै फैदों Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Dhaniska. Happy birthday to you. Dek kau nak di? Sini. Baik, Dhaniska baik.
Hei, jabai abu Suklecek no. No. Là bị sai sai thằng đó. Ini tahun ini dia. Dhaniska na. Man, dan kamu jadi deh. Salah. Jangan deh. Dhaniska ni birthday ni cake ni. Mama jaga. Ayo jadi nama. Ramcharan apa nih bikin? Ramcharan. Ramcharan. Dhaniska apa cari nama Dhaniska? Rasa zoomita ni ada. Ya, sada. Dia nu. दायो प्रसाद जानायनि हाबाफारि नैबे प्रसाद बानायदों मुरि गोथाव नङा नङा जानो हानायफोरनो हो इलाय प्रसाद बाहाग मिस्थि सिंग्रा ओमफ्राय बुनिया बुजाखौ जाथ'ला ओंखाम जानो हानाय नङा जैग' जोबखांबाय आरो जैग' होदोंमोन जैग' जोब्बाय नैबे हेपि बार्थडे एसे ओरैनो डेक'रेसन गथ'फ्रा बिदिबासो मोजां मोनो ना ओंखायनो